हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो आसाम पुलिसनि थाखाय मोनथाम गोदान नटिस लानानै फैदों लोगोफोर बे मोनथाम नटिसखौ आं बे मोनसे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो खिथाहरनो सानदों लोगोफोर बेयाव नाय गिबियाव नाय लोगोफोर बे नटिसआ जाहैबाय आं गिबियाव फरायनानै खिथाहरग्रोनो सानबाय नटिसखौ Reference recruitment of 705 posts of Constable UB and 1429 posts of Constable AB in Assam Police in pursuant to advertisement at 06/12/2021. The physical standard test and physical efficiency test for the following districts will start 1 February 2022. बेयाव नाय लोगोफोर 705 post कनस्टेबल इउबिनि आरो 1429 पोस्ट कनस्टेबल एबिनि थाखाय लोगोफोर फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआ फैगौ फेब्रुवारिनि 1, 2022 आव जागोन लोगोफोर बिनिफ्राय मा डिस्ट्रिक्टआव होनदों नै लोगोफोर बेयाव होनाय दं गासै 15 डिस्ट्रिक्ट जानाय दं बे डिस्ट्रिक्टफोराव फैगौ फेब्रुवारिनि 1 अक्ट'खालि जागोन दा बेवहाय मा डिस्ट्रिक्ट दं नायदो बजालि बङाइगाव बिश्वनाथ सराइदेव चिरां दरं धेमाजि धुबुरी कामरुप मेट्र कामरुप रुराल करिमगन्ज मरिगाव शिबसागर सनितपुर आरो उदालगुरि बे गासै 15 डिस्ट्रिक्टआव जागोननो बिनिफ्राय नै लोगोफोर candidates are required to download their admit cards which will be available on SLPRB website लोगोफोर नै नोंथांमोनहा बे एडमिट कार्डखौ अफिशियेल वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन होनदों दानिया नैथि नटिसखौ नायदो लोगोफोर बे नैथि नटिसआ बेखौबो आं गिबियाव फरायनानै खिथाग्रोनो सानबाय Reference recruitment of 2,391 posts of constables UB and 4,271 posts of constable AB in Assam Police in pursuant to advertisement at 25/4/2018 and notice addendum that 19 December 2019 and 813 posts of constable in APRO and 788 posts of constable etc. in FNES in pursuant to advertisement at 18 February 2022 754 posts of constable and guardsmen under DGCD and CGSG Assam in pursuant to advertisement at 8/6/2020 154 posts constable from SPOs against sanctioned posts of AISF battalion under DGCD and CGSG Assam in pursuant to advertisement at 13 December 2017. The results of physical standard tests and physical efficiency tests in connection with the above mentioned recruitments are uploaded in SLPRB website. Candidates are required to log in SLPRB website for detailed information. बेयाव होनदों नै लोगोफोर गोजौआवहाय नैबेहाय जेसेबांनाखि पस्टफोर दं आसाम पुलिसनि सिगांनि पस्ट दा बेसोरनि लोगोफोर फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट आरो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टनि रिजाल्टआ ओंखारबाय होननानै बुंदों लोगोफोर दा बे रिजाल्टआ अफिशियेल वेबसाइटआव एभेलेबल दं होननानै बुंदों नोंथांमोनहा बेवहाय नोंथांमोननि रल नाम्बार रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ लग इन खालामनानै नायनो हागोन होनदों दा बेवहाय नैबेफोरनो गासै पस्टफोरनि मुंफोर आरो गासै टटेल पस्टफोर बेफोरनो दा बेनो जाबाय नैथि नटिस दानिया जोङो थामथि नटिसआव थांसै दानिया थामथि नटिसखौ नायदो लोगोफोर बेयाव होनदों आं गिबियाव बेखौबो फरायनानै खिथाहरग्रोनो सानबाय Applications are invited for common written tests from the shortlist candidates who have qualified in physical standard tests and physical efficiency tests for the recruitment of following posts 6,662 posts of constable
AB and UB in Assam Police, advertisement date 25/4/2018 and notice addendum date 19 December 2019. 13 posts of constable in APRON, 7 posts of constable etc. in FNES, advertisement date 18/2/2020. 754 posts of constable guardsmen under DGCD and CGSC, advertisement date 8/6/2020. Application must be submitted through SLPRB website. The online application will be received with effect from 21 January 2022 and the last date of receiving application will be 30 January 2022. Detailed instruction for filling up the application will be available in the online portal at www.slprbassam.in. Eligible candidates have to log in by entering any one of his or her concerned application number, name and date of birth. लोगोफोर बेयावनाय बे जाहैबाय लोगोफोर आं दहाय गिबिनि नटिसआवहाय जायनाखि फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकल एफिशिएन्सि टेस्टनि रिजाल्टनि सोमोन्दै बुंदोंमोन दा बेवहाय जायफोर बिथांमोनहा क्वालिफाइ जाबाय लोगोफोर बे बिथांमोनहा एबाराव नैबेहाय फिन अफिसियेल वेबसाइटआवहाय राइटेन टेस्टनि थाखाय एप्लाइ खालामफिननांगौ होनदों लोगोफोर बिनिफ्राय बे एप्लाइ खालामनायनि डेटखौबो बेयाव होनाय जादों नै 21 जानुवारि एबा दिनैनिफ्राय 30 जानुवारिनि गेजेराव बे फर्मखौ फिलआप खालामनांगौ होनदों लोगोफोर बिनिफ्राय नोंथांमोना नै बियो बे अफिसियेल वेबसाइटआवनो खालामनांगौ होनदों बिनिफ्राय नोंथांमोना बाहाय नोंथांमोननि एप्लिकेशन नाम्बार नेम आरो डेट अफ बार्थखौ होनानै लगइन खालामबानो जायो होनदों लोगोफोर दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर बेबादिनो भिडिअ गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो एसेनोसै गोजोन्थों